बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 12 नभेम्बरनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। बाक्सानि रैदोम बर'नि गोरोबनै खन्थाइ, लखिमपुरनि कुमार बसुमतारीनि फागुननि खौरां, रिन्दाव बसुमतारीनि ग्लेमार गल', जलिसन मोसाहारिनि नों अनजालिखौ, बाक्सानि रैदोम बर'नि टेट्राक्टिस खन्थाइ, गहपुरनि मनिका गयारीनि इउटिउबार बिहामजो, क'क्राझारनि सिमां कुमार ब्रह्मनि सांग्रेमा, क'क्राझारनि सोमदोम गयारीनि दुलाराय मुलुगानो मोनसे माया लैथो, क'क्राझारनि धनिजा ब्रह्मनि रैसुमै मेथाइ आरो रन्जय नार्जारिनि ओइ जारौ खन्थाइया सेबखांजादों आरो सुकाल नार्जारिनि गोसोथोनायनि माला सुंद' सल'आबो सेबखांजादों।